गोजोन्थों गुड मर्निं एभरिवान नोंथांमोननि गेजेराव आङो मोनथामसो पइन्ट लानानै फैगोन। सेथियावनो जाहैबाय जोंनि बर'नि हारिमुखौ जौगासार होनो थाखाय दिनै गेमस्रि दैमारि बिनानाव बिथांमोनहा थांखि बिथांखि लानायनि गेजेरजोंहाय थैसाम 2 खौहाय बिथांमोनहा रिलिज खालामखांबाय आरो बिथांमोनहा 10थासो भिडिअ माबायावहाय हलावहाय बिथांमोनहा दिन्थिनायनि थामथिम लाबाय। दिनै बाहेरा जे स्टेट हिसाबैहाय अरुणाचल प्रदेश इटानगर बिथांमोनहा बावबो थि खालामनानै लानाय जाबाय। जोंनि बर'नि माखासे फिल्माबो बेबायदिनो नेशनेल एवार्ड मोनलायनाय जेरैहाय आलायारन, सिजौ, दाख्लिसो जे अनजालि दैमारि मानगोनां बिथांमोन दिहुननाय जे गराय फाख्रि बेबायदिनो गोबांथार दङ। बेजोंबो जोंनि जोहोलावफोरनि इडुकेटेड जे माबाफोरखौहाय खामानि गैयि मानसिफोरखौ एंगेजमेन्टआव दोननो हायो आरो जौगानो हायो। बुंनो थाङोब्ला जोंनि बिटिसिनि बाजेटनिफ्रायबो बांसिन साउथ इन्डिया फिल्म आरो बेबायदिनो हिन्दी मुभिफोरखौ जोङो नुनो मोनो रायजो राजाफोर। बिनि थाखायनो नोंथांमोनहा जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम आरो नोंथांमोनहा आं सानो बयबो बर'नि सुबुंफोरा आं बिथांमोननि माबाखौहाय आङो माबा खालामनानै होआखै। जोंनि बर'नि थाखायसो आङो बेखौहाय मोनसे सावथुन हिसाबैसो आङो बेखौ दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बयखौबो नायनो थाखाय खावलायदों। बिथांमोना 30 थारिखनिफ्राय गासै क'क्राझार भिडिअ हलनिफ्राय लानानै आसाम आरो बाहेरा गासै 10थासो भिडिअ हलाव थि खालामनानै लानाय जाबाय। आरो मोनसे माबानि थाखाय बिटिआरनि थाखाय मोनसे धामाका फैलायबाय रायजो राजाफोर। बिजेपिआबो बुङो नेक्स्टआवहाय बिटिसिखौहाय आवग्रिनानै गिरुवा दलाबो लानाय आरो बे बिटिसिआव सोर लाबोआमोन बिजेपिखौ दिनै बिराद गिथावथाव जानानै फैदों बिपिएफआबो आरो इउपिपिएलआबो। जोङो नेक्स्टआवसो नुनो मोनगोन जायनि फलाव दिनैहाय बुंनो थाङोब्ला हाग्रामा महिलारिया पावारफुलसिनमोन। बिजेपिआ बे जोंनि बिटिसिआव हाबनाय लोगो लोगो बिथांनि पावाराबो खम जानो थांगासिनो दं आरो खम जादों। जायनि फलाव थांनाय समावहाय बिथाङा 17था देरहादोंब्लाबो सरकार दानो हायाखै आरो नेक्स्टआवहाय बिथांमोनहा बिटिसिखौ आवग्रिनायनि खोथा बुंदों आरो प्रमद बर' मानगोनां बिथां बिटिआरनि CEM बिथाङाबो नेक्स्टआवबो चिफ जानायनि सिमांखौ नुहुरदों। रायजो राजाफोर नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर प्रमद बर' बिथाङा नेक्स्टआवहाय चिफ जानो हागोन ना हाया रायजो राजाफोर ना गुबुन चिफ जागोन बेखौ नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। आरो मोनसेयानो जाहैबाय बिजेपिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा नैबे अशक जे बिथाङा नैबे बिजेपिनिफ्राय सासे मा होनो MLA मोन बिजेपिखौ नागारनानै दिनै नागारनानै बिथाङा फैगौ 9 थारिखआवहाय कंग्रेसाव जगदान होगोन। आरो मोनसे दुखुनांथाव खौरां जोंनि इण्डियाननि माखासे MLA MPफ्रा सार्टिफिकेट दङब्लाबो गोबांथारानो आरोखि गासैखौबो आङो बुंनो थाङा गोबांथारानो बेबायदि जानानै दङ। फर एग्जाम्पल जोंनि माखासे माबाफोरखौनो नाय एमपिफोरखौनो नाय बिथांमोनहा दिनैहाय मोजां हिन्दी रोंगौ ना मोजां इंलिस रोंगौ बिथांमोनहा रिदिं फरायनायनि गेजेरजोंहाय जोंनि माबाफोरखौहाय हारिनि आरो जोंनि बिटिसिनि मान मर्यादाखौ बिथांमोनखौ हायहोहैनाय डाउन खालामहैहोनायखौ जोङो नुनो मोनदों। रायजो राजाफोर जोंनो इडुकेटेड मानसि नांगौ। बेनि थाखायनो जोंनि समाजावहाय गासै बिथिङावहाय जुदि इडुकेटेड जायोब्लासो मोजां। बेखौनो लानानै दिनैहाय पार्लामेन्टआवबो नैबे सासे मन्थ्रिया बुंदों बिथांनि मुंखौबो उनावहाय भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा खोनानो मोनगोन बिथांनि मुंखौ आं मख'ला। बिथाङा बुंदों जोङो नुनो मोनो रायजो राजाफोर गोबांथार कान्ट्रियावहाय खाथिनि जोंनि माबा हिसाबैहाय इडुकेसन सेक्टरखौ बिराद मोजां गोसो होयो जायनि फलाव फिसा फिसौ खम एमाउन्टआवनो खम प्राइसआवनो फाननो हायो। चाइना बिथांमोना 20% 100आव 20% बिथांमोनहा बाजेटखौ इडुकेसन सेक्टराव सोलोंनायनि सेक्टरावहाय बिथांमोनहा टेक्न'लजिनि माबायावहाय बिथांमोना 20%खौ बाहायनाय जायो। आरो जोंनि इण्डियाना 3%खौनो दिनैहाय बिथांमोनहा दावखोनो हाया बिराद खमसिननिफ्राय खमसिन माइनास खालामलांनायखौ जों नुनो मोनो। जोङो दिनै मानगोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि इडुकेसनखौनो जोङो मिथिखायो गोबांथार मानसिया बुङो मेट्रिक पासल' आरो दिनै बिथाङा सार्टिफिकेट दिन्थिनाय बेबायदिनो इन्टायर पलिटिकेल MA होननानै बिथाङा बुंनानै लादों नाथाय बिसिबां सैथो जोङो मिथिनो मोना। गोबांथार मानसिफ्रा डुप्लिकेट होननानै बुङो आरो अमित साहा बिथांनि इडुकेसनाबो
गोबांथार मानसिफ्रा बुङो हाई सेकेन्डारिल' थारैनो नंगौ जानो हागौ रायजो राजाफोर बयबो राजनितिकआव थानाय गासै मानसिफोरखौ जों नुनो मोनो मिथिनो मोनो मोनसे प्रभाब्स दङ रायजो राजाफोर जोंनि इण्डियानाव बेबायदि होननानै गोबांथार मानसिफ्रा बुङो फार्स्ट डिभिजना जायो मोननाय सुबुंफोरा जाहैबाय ओरैबायदि खालामो डक्टर इन्जिनियार फरायो सेकेन्ड डिभिजनफ्रा जाहैबाय आईएएस आईपीएस फरायो आरो थार्ड डिभिजनफ्रा कन्ट्रेक्टर बेबायदिनो ठिकादार मावो आरो फोर्थ जे फेल जानाय माखासे बेनि खुनुरुखुम जानाय मानसिफ्रा राजनितिकआव फैनानै नैबे सिगां जे फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजननि मानसिफोरखौहाय सालायो आरो ब्रैथियावनो जाहैबाय जायफ्रानाखि मोजां स्कुल मोनै हाबनो मोनै सोरबा स्कुल दरखौ नुनो मोनै बिसोर जाहैबाय साधु बेबायदिनो पुरहितफोर जानानै गासैखौबो बिथांमोननि आथिङाव दांफैनांगौ गोनां जायो बिथांमोननि आशीर्बाद लानो गोनां जायो जोंनि इण्डियानाव बेबायदि होननानै मानसिफ्रा बुंदों नोंथांमोना कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों बुंहर बे आंनि बुंनाया सैथो नंगौना नङा आरो आंनि बे नोंथांमोननि गेजेरावहाय फोसावनाया सैथो नंगौना नङा नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ फारि फारि गासैखौबो नायलांदो आं जे डिफिनिसनफोर होबाय बेखेवथि होबाय गासैखौबो ससे नोंथांमोनहा नुनो मोनगोन नोंथांमोनहा नायलांदो आबार एगराकी आन एगराकी प्रचारक प्रमोद दीक्षित বা ओम प्रकाश चतुर्वेदी তেনেকুৱা আছিল কাৰণ তেওঁলোকে ভাবিছিল যে জনসাধাৰণৰ সন্মুখত যদি এগৰাকী ব্যক্তিক গুলিয়াই হত্যা কৰা হয় তেনেহ'লে তেওঁলোকক ভয় কৰিব তেওঁলোকক সমীহ কৰিব কিন্তু আজি আলফাটো নিষেধ প্ৰায় কেৱল ইমানেই নহয় প্ৰাক্তন বিধায়কজনে ক'লে একাংশৰ স্বেচ্ছাচাৰী আচৰণত অতিষ্ঠ হৈও তেওঁ দল ত্যাগ কৰিবলৈ ওলাইছে লৰা ৰজাৰ শাসন মখিমূৰ কৰিবলৈ তেওঁ এৰিব দল এইগৰাকীমান ব্যক্তিৰ প্ৰতিশোধমূলক আচৰণৰ কাৰণে বা অৱজ্ঞামূলক আচৰণৰ কাৰণে বা নিজকে স্বেচ্ছাচাৰী শাসনৰ ওপৰত অধিষ্ঠিত কৰাৰ কাৰণে যি প্ৰয়াস কৰিছে এই অত্যাচাৰী শাসন ব্যৱস্থাটো বা স্বেচ্ছাচাৰী শাসন ব্যৱস্থাটো বা মই লৰা ৰজা কিছুদিন আগত লৰা ৰজা বুলি কৈছিলোঁ এইবিলাকৰ যদি মহিমূল কৰিব লাগে তেনেহ'লে কোনোবা ওলাই আহিব লাগিব মই সেইকাৰণে ওলাই এবাৰ দখল কৰি এবাৰ ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ লগত বিটিআৰ ৰাইজ আছে কাৰণ বিটিআৰৰ ৰাইজে সৰ্বাংগীন বিকাশ বিচাৰিছে কেৱল এটা জাতি বা এটা জনগোষ্ঠী বা কম মানুহৰ উন্নয়ন বিচাৰে আমিও চিন্তা কৰিম এতিয়াইতো চিন্তা কৰাৰ সময় অহা নাই 24টো যাক আগতে 24ৰ পিছত 25ত সবে নিজে চিন্তা কৰিব আমিও কম ইউপিপিএলে নিজাববীয়াকে গভৰ্ণমেণ্ট বনাম 2000 मोदिया आपने मुझे बजट में शिक्षा के अनुदान पे बोलने का मौका दिया इसके लिए मैं आपका आभारी हूँ अच्छी बात यह है कि शिक्षा मंत्री जी भी यहाँ मौजूद है क्योंकि जवाब तो नहीं देना मोदिया शिक्षा का बाजारीकरण रोका जाए सरकारी शिक्षण संस्थानों में विधिवत उच्च शिक्षा की व्यवस्था की जाए एक क्लास एक सिलेबस होना चाहिए समान शिक्षा पॉलिसी लागू होनी चाहिए लेकिन सरकार ने तो एजुकेशन का बजट ही कम कर दिया है जब पढ़ेगा नहीं भारत तो आगे कैसे बढ़ेगा भारत SC ST OBC के छात्रों के बजट में कटौती की गई है उसे बढ़ाया जाए नए छात्रावास बनाए जाए और छात्र संघ चुनाव जो है राजस्थान और उत्तर प्रदेश के छात्रों की मांग है मैं यूपी से आता हूं छात्र राजनीति से आया हनुमान बेनीवाल जी छात्र राजनीति से आए हमारी ये मांग है कि छात्र संघ चुनाव बहाल कराए जाएं जिससे कि गरीब किसान का बेटा भी नेता बन पाए अपने हकों के लिए लड़ पाए SC ST के उच्च शिक्षा के लिए विदेशों में पढ़ने की व्यवस्था कराई जाए जिसका अभी आंकड़ा बहुत कम है साथ साथ मेरे लोकसभा क्षेत्र नेटोर में और नजीबाबाद में गवर्नमेंट डिग्री कॉलेज बनाया जाए सहारनपुर में डिग्री कॉलेज बनाया भागोवाला में कन्या इंटर कॉलेज बनाया जाए उसकी जरूरत है नगीना लोकसभा क्षेत्र के में नए कॉलेजों विश्वविद्यालयों की स्थापना की जाए साथ ही IIT और IIM की स्थापना की जाए IIM में आरक्षण की व्यवस्था लागू करा जाए हमारे साथी कह रहे थे करवानी चाहिए इनको इनकी इच्छा है और होनी भी चाहिए छात्रों को पोषण या विटामिन सप्लीमेंट भी दिया जाए और स्कूल कॉलेजों विश्वविद्यालयों में SC ST OBC के रिक्त पदों को भरा जाए जब टीचर होंगे तभी तो पढ़ाएंगे टीचर कम है और बच्चे ज्यादा हैं साथ साथ SC ST के छात्रों को विशेष शिक्षा सुविधा की भी दी जानी चाहिए क्षेत्र में स्किल डेवलपमेंट सेंटर खोले जाएं कॉलेजों और IIT में जातिगत आधार पर होने वाले भेदभाव को समाप्त किया जाए बहुत बच्चों की जान चली गई सब ब्रिलियंट थे लेकिन इस पर कोई काम नहीं हो रहा हमारे क्षेत्र में नवोदय विद्यालय स्कूल
केंद्रीय विश्वविद्यालय, नेशनल बाल भवन, मिलिट्री स्कूल और सैनिक स्कूल की स्थापना हमारे क्षेत्रों, ग्रामीण क्षेत्र है वो, हमारे क्षेत्र में टीचर ट्रेनिंग सेंटर खोले जाएं, जिससे शिक्षकों की कमी दूर हो, बेरोजगारी भी घटेगी। अत्याधुनिक एवं सुरक्षात्मक बालिकाओं एवं महिलाओं के लिए हॉस्टल उपलब्ध कराए जाएं। IIT जैसे शिक्षण संस्थानों में SC, ST, OBC अल्पसंख्यक छात्रों के लिए पढ़ाई पीछे विशेष सुविधा प्रदान की है, जैसे उच्च शिक्षा जो है वो ले पाए। कक्षा 1 से 12 तक के छात्रों के नया पाठ्यक्रम शुरू किया जाए, जिसमें संविधान की प्रस्तावना को उल्लेखित मूल अधिकारों की शिक्षा दी जाए। देश में लोग जानते ही नहीं कि उनके अधिकार क्या और कर्तव्य क्या, क्योंकि संविधान पढ़ाया नहीं जाता। स्कूल में जाति सांप्रदायिकता और छुआछूत समाप्त करने के लिए विभिन्न गतिविधियों के माध्यम से शिक्षा दी जाए और खेलों को बढ़ावा दिया जाए, क्योंकि ग्रामीण क्षेत्रों में ग्राउंड ही नहीं है, स्कूल में स्पोर्ट टीचर ही नहीं होता है, तो उनका शारीरिक विकास होगा। मिड डे मील में भोजन गुणवत्ता में सुधार किया जाए, क्योंकि दूषित मिड डे मील खाने से बच्चे बीमार हो रहे हैं, अक्सर अखबार में खबरें आती हैं। हमारे साथी नागौर सांसद हनुमान बेनीवाल जी कह भी रहे थे, इनकी भी मांग को माना जाए, जिन लोगों ने घोटाला किया उन पे जो है जांच हो, उन पे मुकदमा हो। राज्य में शिक्षा का अधिकार अधिनियम 2002 के तहत 6 से 14 साल के बच्चों को निःशुल्क शिक्षा दी जाए और उसका पालन सख्ती से कराया जाए। जो इस संस्थान के अधिनियम का पालन नहीं करते उनकी वित्तीय सहायता रोकी जाए। शिक्षण संस्थानों में कार्यरत SC, ST, OBC के शिक्षकों को होने वाले जातिवाद को रोका जाए। बाल छात्राओं और महिलाओं के लिए कौशल विकास केंद्र और खोले जाएं। घुमंती जातियों के बच्चों के लिए मोबाइल स्कूल चलाए जाएं। छात्राओं के लिए आत्मरक्षा और खेल की विशेष सुविधा उपलब्ध कराई जाए। और महोदया, SPQEM योजना को पुनः आरंभ किया जाए। SPQEM शिक्षा की गुणवत्ता सुधार के लिए एक महत्वपूर्ण योजना थी, जिसे अल्पसंख्यक मंत्रालय ने मदरसों में चलाया था। इस योजना के अंतर्गत NIOS के माध्यम से मदरसे में बच्चों को मुफ्त हाई स्कूल में इंटरमीडिएट की पढ़ाई करवाना का प्रावधान था। NIOS जो HRD मंत्रालय के अधीन चलने वाला एक ओपन बोर्ड है, इस योजना के तहत विद्यार्थियों को गुणवत्तापूर्ण शिक्षा प्रदान करता। मैं खत्म कर रहा हूं। मैं एक मनुस्मृति आप शुरू कराना चाहते थे, गलत है, हम लोग इसका विरोध करेंगे और कोई इस तरह कदम उठाएगा, ये अच्छा नहीं है। साथ साथ मौलाना जौहर यूनिवर्सिटी थी महोदया रामपुर में, आप शिक्षा की बात करते, जो शिक्षा को बढ़ावा दिया आजम साहब, आप देखिए राजनीतिक कारणों से जेलें बंद कर दी हैं और किस तरह का उनके साथ अत्याचार हो रहा है। मैं मांग करता हूं राजनीतिक कारण छोड़ के उस यूनिवर्सिटी को बंद करने का लक्ष्य सरकार का, ये गलत है, इस तरह से आप नहीं रोक सकते हैं। साथ साथ BEd के बच्चे जो हैं उनका भविष्य खराब हो गया, करोड़ों में उनकी संख्या है, क्योंकि एक नया आदेश वो करके प्राइमरी स्कूल में उन्हें भर्ती हो सकते। BTC और BEd के बच्चे परेशान हैं, इसलिए मैं आपसे आग्रह करूंगा इस पर ध्यान दें। और एक आग्रह मैडम मेरा आपसे बहुत इंपॉर्टेंट ये है कि सभी नेताओं के, सभी कर्मचारियों के और जितने भी सरकारी लाभ लेते सबके बच्चों को सरकारी स्कूल में पढ़ाया जाए और समान शिक्षा पॉलिसी लागू, जिससे कि सरकारी स्कूलों में सुविधा आए। सरकारी स्कूल में सुविधा एक बड़ा भाग पड़ता है सरकारी स्कूलों में, प्राइवेट में नहीं घुस सकते हम लोग। बाबा साहब अम्बेडकर को मैं याद करता हूं, आज महाराज ज्योतिबा फूले और मां सावित्रीबाई फूले को याद करता हूं मैं आज, जिन्होंने, मैं खत्म कर रहा हूं, जिन्होंने पहला स्कूल खोला। और फिर मैं आपसे कह रहा हूं, संत गाडगे जी महाराज ने कहा कि एक रोटी कम खाओ लेकिन अपने बच्चों को पढ़ाओ। और बाबा साहब ने कहा खत्म करते हुए कि जो शिक्षा से श्रेणी का दूध है जो पिएगा दाड़ेगा, शिक्षक वैसे हम लोग बोल रहे हैं, तो इसके साथ खेलना हो, इसका बाजारीकरण रोका जाए और सबको पढ़ने का मौका मिले, इसका ध्यान सरकार रखे। बहुत बहुत धन्यवाद। और शिक्षा मंत्री जी बैठे हैं, आपसे आगे share amat जोंनि टेन्डारा केन्सेल जाबाय और एक बकरी आ गया मरने के लिए।
निश्चय मोजां मोनदों होननानै बुंनांगोन बे फार्स्ट टाइम नङा आरएन फिल्मस प्रडाक्शनावहाय आंना मिउजिक भिडिअ अलरेडि मुभि खालामनायनि सिगां मावखांबोबाय स' मोजां एक्सपिरियेन्स दङमोन बेखायनो मुभि खालामनायनि जिहेतु बिथाङा बुंबाय आंखौ अब्लाना आं सानबायखि आंबो बिराद एक्साइटेड जाबाय आरो जिहेतु मोजाङैनो जोङो 2 मान्थ्सनि गेजेरावनो मोजाङै कमप्लिट खालामजोब्बाय शुटिंखौ आरो नै मोजाङैनो मोजां दिनैहाय नोंथांमोना ट्रेलारखौबो नुनो मोनबाय आरो ओमफ्राय थाबैनो रिलिजबो जागोन आरो 30 आगस्टआवहाय दा बे फिल्मखौ नायनो थाखाय रायजो राजाखौ मा खावलायनो सानगोन खावलायनायाथ' सिगां जेरैबायदि खावलायबोदों थिग बेफोरबायदिनो दिनै जिहेतु आरएन फिल्मस प्रडाक्शननिफ्राय जा थैसाम 2 मुभि ओंखारदों बेखौ नोंथांमोना बयबो साखाथियाव थानाय सिनेमा हलावबो नोंथांमोना नुनो मोनगोन गिबियावनो आरो बिनि उनावहाय जेब्लानोखि दुर्गा फुजा लोक्षि फुजा बा जेसेबांखिनि अकेजन दंबावो फेस्टिभेल दङ स' बेफोरावहाय प्रग्राम लानाय जायो नालाय जोंना बर'निया मुभि दिन्थिनायनि स' बेयावहाय नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानै नायफैबानो जाबाय जोंखौ सापर्ट होबानो जाबाय आरो स्पेसियेलि बिथाङा गोबावनि उनाव जिहेतु जोंनि फिल्म इन्डास्ट्रियावहाय कामबेक जादों स' बिथांखौ मोजां रेसपन्स होबानो जाबाय सिगां जेरैबायदि बिथांनि मुभिखौ बयबो